खन्थाइनि मुं हारिनि थै। ओइ बर'फोर, बायनानै थाङाखै जोंनि नेरसोनथिफ्रा, गोमानानै थाङाखै जोंनि जारिमिना। दिन्थिदो मुलुगनो आं बर', दिन्थिदो हाथरखिनि महरथियाव आं कसारी। जोहोलाव दैमालुनि थै, सम्बुधन कसारीनि थुंग्रिनि दाहार, बिरगोस्रिनि हस्रि खावनाय आं कसारी। बर' बिमानि गाबनाय, आलाय सिलाय बिसाफोर गोमाजानाय, बेसे हुगारहोबावनो जों आइनि मोदैखौ। ओइ बर' फिसाफोर, खौसे जादो, जोंहाबो दं जोहोलाव दैमालुनि थै। बे थैयानो दुंलाबनाय बर' हारिनि थै। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो थुनो दाबाव।